सिन्दुर लाया मा लाया होननानै बुंनाया फिसा फिसा सिन्दुर लायो होननाया जोंफोरनिया बिमानि न'आव खृष्टान मिथिबाय इनिखायनो न'आव फैबाथाय सिन्दुर गिदिर गिदिर ब्ला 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 लानो होननानै साना बिनिखायनो नै फिसा सिन्दुर लानानै थायो भिडिअ हयथ' नुवा जानो हागौ मिथिबाय बुरबा गामिनि हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना नङा होमबा लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आजिखालिनि जुगाव गोबां जोले भाइरेल जाग्रोखायो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मिन्थिखायो मानि थाखाय जागोन नङा होमब्ला बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानायसै आरोना बांद्राय पेक बुखुबाय थाला थ'द' सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना नायलांबायल' थादो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि मेन भिडिअ'आनो ओरैबायदि जाहैबायदि नोंथांमोनाथ' एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नङा होमबा थेवब्लाबो जियानो जा आं नोंथांमोननि सेरावहाय आं जिबायदि मोन्थिदोंमोन बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बे मानसिखौ मिन्थिखायो आं बेखौ थाम्बनेलावबो होना होखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' दाखालि साननैसो सिगां बे थास'बिबारा गावसोरनि भिडिअनि बागै मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना गावसोरनि भाइरेलनि बागै आरोना लोगोफोर थ' बेखौनो लानानै बिथांमोना गोबां ससियेल मिडियायावहाय गावजों गाव माबा कमेन्ट्सनि बायदिसिना माबा गाननाय गानैनि ओरैबायदि दावराव जालायबाय थादों आरोना गावजों गावनि एना आनि थ' लोगोफोर बेखौनो लानानै बिथांमोना आरो थास' बिबारनि सायाव नैबे सिस्टारा मादि रिप्लाय होदों आरोना लोगोफोरथ' बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैबाय नोंथांमोना खोनासंलांदो बे सिस्टारा मादि बाथ्रा बुंलांदो आरोना दिनैयो सान्दुं थिं थिंबाबो भिडिअ बनायनो सानबाय मानोना आंखौ थास' बिबारा बुंदोंमोन भिउस मोननो थाखाय भिडिअ बनायदो नामा इदि होननानै बुंदोंमोन भिउस नांगौ जादों नामा होननानै आंखौहाय थास' बिबारा इदिनो मेसेज हरबाय आं सानबाय मा बेल' नामा मेसेजआ इदि होननानै ओमफ्राय आङो बिनि उनाव थांनानै नायबाय ओमफ्राय सासे सिख्लादों बिराद आंखौ बायदिसिना माने लिरलायलायदो आरो बिसोरो ना गामेनावहा ओमफ्राय आं थांनानै नायहैबाय ओमफ्राय बे सिख्लाखौ आङो नायबाय बे सिख्ला अलरेडि आंखौ ब्लक खालामबाय आरोना ओमफ्राय थास' बिबारनि मेसेजफोरखौ नायबाय आरोना आं लायनो हौवा थाखानानैबो लायनो आं हौवा गोदान लायनो मोननो नागिरो बिनिफ्रायनो आं लायनो सिन्दुर फिसा फिसा लाथियोनो सिन्दुर फिसा फिसा लायोनो गस्ला फिसा फिसा गानोनो मालानि दिनाव आंखौ गस्ला फिसा गाननाय नुनाय सोर बुंनो हागोन सोर इउटुबारा बुंनो हागोन आङो गस्ला फिसा फिसा गाननानै भिडिअ बनायो होननानै आङो बे थास' बिबार ओंख्रिनि कमेन्टफोरखौ नुनानैसो आङो दिनै बे फिसा ड्रेसखौ गानबाय बेबो आंनि गस्ला नंबावासो बिनानावनि बावसो थेवबाबो आं गानबाय थास' बिबारा आंखौ बुंदों फिसा फिसा ड्रेस गाननानै आरो सिन्दुर फिसा फिसा लानानैहा आं लायनो भिडिअ बनायो सोर मिथिगौ आंखौ इदि बनायनानै फिसा फिसा ड्रेस गाननानै आंथ' बनायफेराखै गावनि बायसा फिसा फिसा ड्रेस फिन्दा गिदिर गिदिर गाननानै आरो सानफ्रोमबो भिडिअ होबाबो मा भिडिअ होयो बियो गावनि बे गज'नि पार्टखौल' खिथिनानैहा ओंखाम जानाय भिडिअ होबाबो गज'नि पार्टखौल' खिथिनानैहा बियो थाल्लाहै बे ससेखौ ओरै होसिगोन थाम्बनेलाव ओमफ्राय बे उनाव ओंख्रि मोखांफोरखौ होसिगोन एक्सट्राहाय माने बे पार्टखौहाय बियो एक्सट्रा होखायो आरोना ओमफ्राय आंखौ बुंदों जाम्बि होननानै आंखौ जाम्बि साइजनो आं जाम्बि साइज गाव जुदि जाम्बि साइजबालाय माथो भाइरेल जानायमोन बेलाय हा आंथ' बहुत गोबाव जाबायमोन मास मोनसे जाहांहांआनो जाबाय सोर थास' बिबार होननानै जाबायसो थायोमोन आङो सानफ्रोमबो सोर थास' बिबार बेलाय बिनि उनाव आङो सानफ्रोमबो नायबानो थास' बिबार आङो फिडमेटआव आं रिंटन डाउन खालामना नायबाय डाइरेक्ट थास' बिबारनि भाइरेल जानायसो फैबाय बिनि उनाव आङो नायबाय बिराद लेथ्रा नुबाय आरोना अनेक पजिसननि जानानै फुवादों एकदमबारे होलायलायनाय अनेकथा मलायलायनाय बिनि उनाव आङो रागा जोंनानै आङो बिनि फारसे आं भिडिअ लाबोथारनांगोन बेथ' बिराद गाज्रि जादों होननानै आङो भिडिअ लाबोबाय मियासो होदों आङो बे भिडिअखौथ' ओमफ्राय मिथिया बोरै आंनि बे भिडिअखौबो मानसिफोरा बिराद नायबाय आरोना भिउसबो फैबाय बेयावहा बिरादहैनो ओमफ्राय बे बोरै नुखो ओमफ्राय आंखौ रिप्लाय हरबाय दिनै आंलायनो जाम्बि लायनो हौवा थाखानानैबो बेलेग हौवा मोननो लुबैनानै सिन्दुर फिसा फिसा लायोनो ओमफ्राय बिनि उनाव आङो गस्ला फिसा फिसा गानोनो सोर नुनाय आंखौ सोर इउटुबारा नुनाय आंखौ इदि गस्ला फिसा फिसा गाननाय हा बुंनो थाङोबाथ' आङो दिनैसो गानदों इदि गस्ला ओरैबायसा होबाय थानो जेबो कन्टेन्ट गैया मालायनि कन्टेन्टफोरखौनो होलाबायबाय था बालनि जाबावलायबावसो आंखौहाय बियो बे मा सानना लादों बे गावखौनो मा साननानै लाखो जोंफोरहा हाइ फाइ लेभेलनि नङा नालाय इनिखायनो बे जिला जिथा जायगायावनो जोंफोरा भिडिअ बनायलाबायो नोंनि बायसा नङा जोङो बे गुवाहाटियाव थांनानै फुवादों उन्दुलायनानै भाइरेल जालायलायनाय नङा जोंफोरो मिथिबायना आरो नोंखौहाय आंल' नङा बहुत मानसियानो थास' बिबार होननानै भिडिअ होबाय थाखायोमोन बिराद गोबावनिफ्रायनो नोंखौहाय आंल' होआखै आंथ' दानिसो आंथ' एक'आनो नङा आं बे लानजायसो गुदियाव बहुत जन दोङो नोंखौहाय भिडिअ होनाय भाइरेल खालायनाय मानसि बिराद दोङो बुंनो हायाखै नोंलाय आंखौलाय मानो बुंनो हादों नोंलाय हा आंखौलाय मानो सोरलाय नोङो हा इसेबां सोर दमलै आंनि खाथियाव फैना नोङो
अबेनि दंलै नोङो थास' बिबार साला ओंख्रि थास' बिबार ओंख्रि साला मा मोनना लादों गावखौनो गाव होबाय थानो लाजिया गावसो भिउस मोननो थाखाय लाजिया साला नेकेट साला भिडिअ साला खालामनानै साला भाइरेल जानानै लाजिया मानसिफोरा बोरै मोनखो आंबो मिथिया बोरै भाइरेल जानाय आंबो मिथिया जालायबावोसो बोरै भाइरेल जानाय गावबो मिथिलायबावासैनो गावसोरनो भिडिअ खालामनानै गाज्रि जाथायखौ खालामबाय बिनि उनाव गावसोरनो भाइरेल खालामबाय हुवाजोंबो ब्रेकआप जाबावलायाखैसिनो जुदि भाइरेल जादोंमोनबा हुवाखौ निस्सय बे हमगौमोन नों आंनि भिडिअखौ मानो भाइरेल खालामनांगौ नोंनि मबाइलावसो दोङोमोन आंनि भिडिअआ इदि होननानै हा आंनि मबाइलावसो दङमोन बोरै भाइरेल जानो नोंनि मबाइलावसो दङमोन भिडिअआ बोरै भाइरेल जानो मोनखो होननानै हा नोङो बुंगौमोन ना बुङामोन दासिमबो ब्रेकआपानो जायाखै हे गटेके गावसोर सानैयानो भाइरेल जानो लुगैनानै फैसा इउटुबनि फैसा जानो लुगैनानै खामना लादो बिसोरो लाजि गैजा रोङिफ्रा साला आंखौसो बुंनो फैदों सिन्दुर फिसा लायनो हुवा बेलेग मोननो लुगैना सिन्दुर फिसा लायनो सासे फिसा दं आंहा मिथिबायना नों बायसा नङा जे आङो 18 बोसोर 19 बोसोरावनो भाइरेल जालायलायनाय नेकेट लाजि खाजिया आंखौसो बुंनो फैदों साला गावनि फारसे इसे आङो बुंना होबाय बेखौनो बियो आंखौ एकदम इदि बायदिसिना लिरना हरबाय लाजि गैजा रोङिया दुनियानि मानसियानो होना दिनना दं फेसबुक पेजाव दुनियानि मानसियानो साला गावनि जानाय साला नेकेट बुस्थुफोरखौ गासिखौबो साला हगारजोबनानै दिनजोबदो लाजिया खाजिया दानो फिडमेटआव थांनानै भाइरेल थास' बिबार होननानै होबानो नागिरबाय थाबानो लास्टावहा फेसबुक पेजनि गासिबो फैजोबो साला लाजिया खाजिया भाइरेल गटाय ब्रा गाननानैहा जि आखौ खालामदोंमोन बे आखाइ थाइनै गिदिर दं जि बुस्थु खालामदोंमोन सब बुस्थुआनो माथो नुजाजोबो नोंनियालाय होनांगौ नामा फेसबुकाव माबायाव इउटुबाव होनांगौ नामा मा मोनना लादों हा मिनिलायनो लाजिया होबाय था बिदिनो जाम्बिनो नोंसो जाम्बि लाजिया मोखांखौनो नुवा माथो खानायदोंनो होथेना लाजोबो माथो भिडिअ होनायालाय माथो मा होखो खैबार खानायनि स्टाइलखौ सोलायखो खेबसे हगारबाय खेबसे खानानै लाबाय लासिं लाजिया फाजिया देहायाव नाङाखै भिडिअआ बेसेबां गोबाव जाबाय भाइरेल जानाया मियासो होदों लाजिया भाइरेल जानाय भिडिअनि फारसे साला एन्सारखौहाय मियासो होदों मोखांहै गावनि बिदा बिमा बिफाया माबोरै नायदोंथाय गामिनि मानसिबा बोरै नायना थादों बेखौ लाजिया खाजिया दासिमबो आङो भिडिअ होनायखौनो इयो आंखौ मेगन सादोबा आंखौ इयो रागा जोंदोबा दासिमबो बिदि नेकेट हुवादों सब बुस्थुखौनो जालायलायनाया दासिमबो फेसबुक माबायावनो दं बेहा इउटुबावनो दं सर्ट भिडिअ बनायना दिदो मानसिफ्रा साला फिसा क्लिप बनायनायखौ नोंनि फारसे आङो थानो हायिनि बे फिसा क्लिप भिडिअ बनायनायखौ नों जुदि रागा जोंदोबा होमबा बैखौ मानो डिलिट खालामनो होनो हायाखै नोङो हा बैखौ मानो डिलिट खालामनो होनो हायाखै नोङो लाजिया खाजिया सारानि आंखौसो भिउस मोननो थाखाय इदि खालामदोंनो मोननो थाखाय खालामाखै आङो मिथिबायना मालाबाबो मोननो थाखाय बयबो होजोबनायखायसो आंबो नायना थानो हायिखायसो इदि होनाय जाबाय आरो मोजाङै मिथिना लाखा नोङो मिथिबाय बोरैबा भाइरेल जाजोबनानैसो आरो हुवाफोराथ' बयबो नायनो लुगैखायो बेलेगनि बुस्थुखौनो नोंनो जुदि बोरला गासिखौबो खिना होजोबबालाय हुवाफोरालाय मानो नाया नोंनि बुस्थुआनो जुदि भाइरेल जाजोबबा सोर मानसिया नाया हिनजावबाबो नायगोन हुवाफोरबो नायगोन बेयावलाय हुवाफोरालाय नायनो लुगैखायो मानो बुंनांगौ नोंसोर बायसा मानसिनि थाखायनो हुवा सब माबा जाजोबो बर' रायजोआनो बर' समाजानो लेथ्रा जाजोबो साला बयबो जाया नङा जायो बेलेगा होफ्लाङो खिन्थु बेलेगनि बायसा नोंहा पस्टाबा होननायानो गैखाया मालाबाबो मिनिनायसो दं बिराद जेनेबा खेबसे भाइरेल जाबाय आंनि भिडिअखौ बयबो नायबाय थासिगोन आङो एक्ट्रेस जाबाय होननानै सानना लादो नामा नोङो हा गामिनि आंखौ जानला माला मेसेज हरनाङा मिथिबाय आंखौ मेसेज हरनायनि सिगाङावनो 10 बार सानना लाखा थास' बिबार गोसोआव लाखिखा जेरै थास' बिबारा मेराय गुराय ना बेबायसा खालामगोन आं नोंनि जायगासिम नागिरनानै थांगोन आं मिथिबाय मा मोनना लादो नोंलाय हा बेफोरबायदि गियान गैयि आखल गाज्रिनि मानसिफोरनि भाषाखौलाय मा सावरायबाय थानोब्रा बाथ्राखौलाय थै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला निस्सय बुजि मोनखाबाय सानैनि गेजेराव सोर मा बुंनाय आरो सोरदि मा बुंग्रोखो बिथांमोनखौ नुवा होमब्ला लोगोफोर जायखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना आंखौबोदि गाज्रि मोननो हागौ आरोना बिथांमोननि बिखय मा बायदि बाथ्रा भिडिअ लाबोयो होननानै आरोना लोगोफोर आं बेनि गेजेराव जास्ट नोंथांमोननि सेरावहाय एन्टारटेनमेन्टनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना आंखौ गाज्रि दा मोनसै नङा होमब्ला लोगोफोर जायफोरानोखि आंखौ नायनो बायोबा आंखौ गाज्रि मोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना लोगोफोर जायफोरानोखि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदों बा गाहाम मोनदों नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला आरो नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोरा थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय